बारा बेलेगसो दं आंनाव। मा बेलेग बेलाय देखाय। मा बेलेग? बेनो जाबाय बा दिखांनायखाय सुगोन आं। दिखांनायखाय गोरा जाबाय। मा गोराजों खोथा दं बेयाव? दिखांनायखाय गोरा जाबाय नोङो हा? बुं। दिखांनायखाय गोरा जाबाय। आंना हासबेन्डआबो न'आव बुहुद दुखु जारलायाव गोग्लैनानै दं लोगोफोर। फारसेथिं आङो इसेबां गोजानाव खामानि मावनो फैनांगौ जादों। बियो न'आव थानानै ओरैनो थाबायनो हाखाया, आथिंफोरा लुजखा, आखाइ लुज, ओमफ्राय जिरायबाय थानोल' हायो। ओमफ्राय बियो जौजोंनो गफबनानै थायो दानिया। ओरैबायदि माने खोथाखौनो मानिया। दसे फिसाजोआ न'आव गैयाबानो सोर सोरखौ लायखोमानो हरनानै लोङो जे ओरैबायदि अबस्था गैया। माने एकदम नायथाव आरोना, मानसियाबो जाथारला बायदि जाथारबाय जुमाय लोंनानै, ओंखामबो जाया। बेनिफ्राय पुरा बुंथावा आरोना लोगोफोर। गाज्रि दामोन, माने आङो बेबायदि बैसोआव दानो रान्दि जानो समायाखैमोन। आं बेखौ थांनानै थानाय नंला बायदिबो मोनलायलांबाय। बिनिखायनो लोगोफोर बयबो नायथोंसै होननानै आङो होनाय जानोसै। गाज्रि दामोन लोगोफोर। आंनि हासबेन्डनि अबस्थाया एकदम गाज्रि आरोना। नायनानै लादो बयबो माबायदि अबस्थायाव थायो बियो लोंनानै। खोथाखौनो मानिखाया, माने ओरैबायदि अख्रा। दा लों, इसेल' लों होनबाथाय नोंसोरनि लोंदो नामा, नोंसोर होदो नामा, बिदिसो खालामो, बिदिसो बुङो बियो। हा? आरो बुथारबासो मा खालामजोबखो नै, मा अबस्थायाव दङ? हासुला जोबनानै थिक। हरो मोखांखौ नायनो हरो। माबोरै थै गखोयो? मायाव नांखोयो? जेरावबो नाङो। साला लोंनानै जुरिजों लोंबाव आरो पार्टि लायै लायै लों नोङो। थैनो रोङि साला पापि। थ' बुथारखाना। मा बुथारखा बेलाय? उथि। ओंखाम जानोबा ओंखाम जायाखै साला। ओंखाम जायाखै नुवाखैना आं इयाव ओंखाम होखानाया? एमान मेलेम गैयि जाबाय नामा लोंनानै? आरो नोंखौ आं बुंला बुथारखा। हायाबा नोंखौ लोंनाङा होनखादोंना? आरो बुथारखाना। मा बुथारखा बेलाय? मा बुथारखा बेलाय? बारा बेलेगसो दं आंनाव। मा बेलेग बेलाय देखाय। मा बेलेग? बेनो जाबाय बा दिखांनायखाय सुगोन आं। दिखांनायखाय गोरा जाबाय। मा गोराजों खोथा दं बेयाव? दिखांनायखाय गोरा जाबाय नोङो हा? बुं। दिखांनायखाय गोरा जाबाय। ओयाव खोख्लैनानै बावगोन आं दानो, मिथिबाय? हायोबा खोख्लैनानै बावगोन आं दानो, मिथिबाय? रिमट दंबा खोख्लैना। रिमट दंबा खोख्लैना। मानि थाखाय इयो सेरेब माने गय फानदों नै इदि जानो थाखाय इयो गय फाननानै दायो इदि जानानै दं इयो मानसिया। गय फाननानै लोंनानै टुंटां नै मोखांफोरा दोलालाजोब्बाय। दोलादों। नों दोलादोंना आं दोलादों? इनियाव गोलैना थानायाव गाबदोंमोन, ओमफ्राय दा दिखांनायखाय पावारा बारा जाबाय। पावारजों खोथा गैया। साला अमा बुन्दा साला, थैनो रोङि साला सैमा।